may I request all the dignitaries to please proceed for the floral tribute to the body. Floral tribute. To Kanak Boro Tamulpur, the senior national player archery, and also to Tamulpur district, Dynamic Polo. क'क्राझाराव बड'लेण्ड स्पर्ट्स मीट जागायदों बे थांनाय बोसोरनैयावबो जोबोद मोजां जादों आरो देग्लायबो मोनबा जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन डिसिप्लिनाव गेलेनो थाखाय स्पर्ट्समेनफोरा बाहागो लाफैदों बड'लेण्ड ओनसोला गेलेनायाव जोबोद आवगायनाय जों स्पर्ट्सनि बेलायाव थांनाय समफ्राव फुटबलखौ बांसिन गोसो होयोमोन आरो फुटबलाव जोंहा गोबां प्लेयार ओंखारदों बिथांमोना साख्रि बाख्रिबो मोनदों दा नैबे समाव जोंनि ओनसोलनिफ्राय माखासे गेलेगिरिफ्रा गुबुन गुबुन डिसिप्लिनफ्रावबो नेशनेल इन्टारनेशनेलफ्राव थांनो हमबाय दा बेखौ नोजोर होनानै जोंनि 40 कन्स्टिटुएन्सि समष्टियाव 40टा 5 करोड़नि स्टेडियाम जोङो बानायगासिनो दङ आरो बेखौ बोसोरथामाव जोङो फिनिश खालामगोन आरो बे स्पर्ट्समेनफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय जोंहा मोनसे स्पर्ट्स पलिसि फैगासिनो दङ मार्च दानाव 5 बोसोरनि स्पर्ट्स पलिसि आरो 25 बोसोरनि स्पर्ट्स पलिसि दा बेवहाय गासैबो बाथ्राफोरा बेवहाय लिरनाय थागोन आरो बिर सिलागांनि मुङाव जे स्टेडियाम लुनाय बे स्टेडियामखौ जोङो गासैबो बिथिंनिफ्राय डिजाइन खालामदों बेवहाय इनडोरबो एसे थाफादेरगोन दा जाहाथे जोंनि स्पर्ट्समेनफोरा गावनि जायगायावनो प्रेक्टिस खालामनो हायो बेखौ नोजोर बोनानै बे प्रग्रामखौ लादों देग्लाय बोसोरनिफ्राय आयं सानिक्य ब्रह्म एवार्ड होनाय जागोन जाय बिथांमोना स्पर्ट्सआव मोजां गेलेगोन जोंनि ओनसोलनिफ्राय बोसोरफ्रामबो बिसोरनो आयं सानिक्य ब्रह्म बिथांनि मुङाव एवार्ड होनाय जागोन जोङो बोसोरथामनि उनाव कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सलेन्ट एवार्ड होनाय जागोन 100 जननो 1 लाख करि नाथाय आयं जे सानिक्य ब्रह्म एवार्ड बेखौ स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बोसोरफ्रामबो होनाय जागोन आरो जोंनि गेलेग्राफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैनायखौ नुनानै फैगौ बोसोराव जोङो बाक्सायाव आरो क'क्राझाराव 500 जोंनि गेलेगिरिफ्रा थानो हानाय स्पर्ट्स हस्टेल लुनाय जागोन आरो बिनि थाखाय जोङो देग्लाय बोसोरनिफ्रायनो प्रिपेयार खालामनाय जागोन खाम्फा बल गेलेनायखौ नुनो मोनाखै थारैनो इउपिपिएलआव खाम्फा बल गेलेनाय बे बाथ्राखौ खाम्फा बरगयारि बिथाङासो मोजाङै बुंनो हागोन बिथाङाबो सासे दैदेनगिरि हिसाबै हयथ' बिथाङा माबा मोनसे साननाय दङ बा माबा मोनसे हयथ' गोसोनि बाथ्राफोर दङ जायनि थाखाय बिथाङा बेबायदि थादों जानो हानाय दा बिथांनि बाथ्राखौ बिथाङासो मोजां बुंनो हागोन आंनि फारसेनिफ्राय माबा मोनसे बुंनाया मोजां जागोन होननानै आं सानाखै मानोना बिथांखौ आंबो रेसपेक्ट खालामो खारन बिटिसि बिथाङाबो सासे सिगनेटरिमोन सासे दैदेनगिरि जाबोनाय मानसि थ' हिसाबै बिथांनि बाथ्राखौ बिथाङासो मोजाङै बुंनो हागोन आरो जिहेतु बिपिएफनि गुबुन सासे गागि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों जे बेबायदि फेस्टिभेल खुंनाय आरो बेबायदि गुबुन गुबुन हाबाफारि खुंनायजों जे क'क्राझार बा बिटिआरखौ सुइजारलेण्ड खालामनो हाया होननानै साननाय हनाय आं बिथांखौ बेक्तिगत भाबे रेसपेक्ट खालामो आब' प्रमिला रानी ब्रह्मखौ नाथाय बिथांमोना 17 बोसोर मोनदोंमोन जि मोनसे अबस्था खालामदोंमोन बेवहाय जे हिंसा थानो हायै मानसिफ्रा गाज्रि अबस्था बयबो गियै माने रायजो जानांगौ जादोंमोन दिनैनि थासारिया जोबोद सोलायबाय दा बे थासारिखौ बिथांमोनाबो लाबोनो हागौमोन गोसोबा नाथाय बिथांमोना बेफोरखौ गोसो होयैखाय दिनै बड'लेण्डनि गासैबो सोलोंथाइनिफ्राय लानानै गासैबो गोग्लैसोनाय अबस्था दङमोन दा दिनै नायदो स्पर्ट्सनिफ्राय लानानै सोलोंथाइनि लानानै गासैबो जौगाबोबाय आरो फेस्टिभेलखौ बिथाङा जि फेस्टिभेलखौ बुंदों बबे फेस्टिभेलखौ बुंदों आं बुजि मोनाखै दैजिं फेस्टिभेल खुंनानै गोबां बेवहाय जौनि आड्डा जायोमोन दिनैथ' बेबायदि फेस्टिभेल गैला ओरैनो जोंखौ माने समाल'सना खालामनायनि उनाव समाल'सना खालामबाथ' जानाय नङा दा नंखायनो बिथांमोना स्पेसिफिक बुंथ' बबेखौ खालामनांगौ बबे मोजांबा जों मानिगोन गाज्रिबा जों नागारगोन थेंक इउ जोङो 2020 मायथाइयाव बड'लेण्ड स्पर्ट्स मिट होननानै मोनसे हाबाफारिजों जागायदोंमोन बड'लेण्डनि सिङाव थानाय गासैबो गेलेगिरिनि गेजेराव मोनसे बादायलायनाय खुंनो थाखाय आरो बादायलायोबासो जिहेथु जोङो जौगायो दा बेखायनो बे मोनसे हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन आरो बेखौ खुङै देग्लाय थामथि खेबखौबो जोङो क'क्राझारनि बे साइ स्टेडियामाव खुंनाय जादों आरो बेयाव बिटिआरनि गासै मोनबा जिल्ला तामुलपुर बाक्सा चिरां आरो क'क्राझार आरो बिनि अनगायैबो जोंहा बिटिआर एरिया एक्सटेनसननि जिखिनि एरिया दङ हाब्बाय गामि सेसन जाबाय बिथांमोनखौबो जों खावलायदोंमोन आरो बिथांमोननिफ्रायबो खैजोनमान गेलेनो थाखाय फैदों आरो बे देग्लायनि
थामथि खेबनि 2024-25 बड'लेण्ड स्पर्ट्स मिटआव जोङो Respecting and फुटबल abiding भलिबल काबादि एथलेटिक्स by the rules आर्सारि which बेफोरखौ जों govern सोनाय them जादों आरो बिनि अनगायैबो थांनाय in the true बोसोरनिफ्राय जोङो spirit पारा of स्पर्ट्सखौबो जों for the सोफानाय glory जादों of बिथांमोननि बायदि बायदि गेलेनाय sports थागोन and the honor of जायखिजाया नैबे थामथि our खेब teams. बे बड'लेण्ड स्पर्ट्स Jai Hind. मिटआव 19,000निबो बारा गेलेगिरिया बाहागो लादों आरो बे बाहागो लानानै बिथांमोना जाफुंहोगोन आरो दिनैनि बे बेखेवजेननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होलांबाय आरो बिथाङा बेखेवनायनि गेजेरजों मोननै गोनांथार जोंनि बड'लेण्डनि गासैबो गेलेगिरि आरो गेलेनायखौ सामलायगिरि बिथांमोननि थाखाय मोजांनि थाखाय मोननै गेदेरथार फोसावनानै गालांदों मोनसेया जाबाय जोङो बोसोरि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय नेसनेल बा इन्टारनेसनेल गेमाव जायफ्रा मेडेल मोनो बिथांमोननो जोङो रांखान्थि अनसुंथाइ होयोमोन आरो बेखौ जोङो रावनिबो सुबुंनि मुङाव दोननाय जायाखैमोन आरो बेखौ जोङो बड'लेण्डनि सासे गागि सुबुं जाय लिरनाय हारिमु गेलेनाय गासैयावबो बिहोमा गोनां आयं होननानै जों बयबो गाबज्रि बिथांखौ सानिक्य ब्रह्म बिथांनि मुङै बे इनसेन्टिभ केस एवार्डखौ जोङो होनाय जागोन आरो बिनि उनाव गिबि फेज हिसाबै क'क्राझार आरो बाक्सायाव गेलेगिरिफोरा थानानै In the name गेलेनो of स्पर्ट्स हस्टेल जोङो all the गंनै officials, बानायनायनि थाखाय बिथाङा फोसावदों I बेयाव promise that मोनसे हस्टेलाव 500 we shall गेलेगिरिफ्रा थानो हागोन आरो बे जुदि जायोब्ला in this गोबां Bodoland गेलेगिरिफ्रा आरो खेला Sports Meet खुंनो थाखाय जोङो गोबां 2024-25 गोरलै जागोन होननानै आं सानो